बावखुंग्रि फेस्टिभेलखौ थांनाय 2013 माने 2013 आव प्रथम खालामनाय जादों आरो बेवहाय जे बिराद मोजां मोनसे बर'फोरनि ट्रेडिशनखौ ओनसोलनि रायजो राजाफ्रा मानिबोबाय थादों लाखिबोबाय थादों बेखौ गुबुन जायगानि मानसिफ्रा मिन्थिनो मोनामोन। बिटिसि 2003 आव जेब्ला जाबाय बेनि उनावहाय जोङो टुरिज्म डेभेलप खालामनो थाखाय जोंनि जायगायाव टुरिज्मनि मा प्रडाक्टफोर दङ माखौ जोङो बाहेरायाव सेल खालामनो हागोन बेफोरखौ बिजिरनाय जादोंमोन रिसार्च खालामनाय जादोंमोन आरो नैबे सिख्रि सिख्ला बे हाजोआव मा दङ गैया बेवहाय ट्रेकिं एक्टिभिटिस लाखिनो हागोन हाया आरो वाइल्ड लाइफ मा दङ गैया बेफोरनि सायाव जेब्ला स्टाडि खालामनो फैयो अब्ला बे जायगायाव मिन्थिनो मोन्दों कि बोसोरफ्रामबो बैसागुनि संक्रान्ति खालि बेवहाय रायजो राजाफ्रा हाजो गाखोयो आरो बे हाजो गाखोनायनि खारनखौ दा बुंनांगोन जे फकटेल बे फकटेल नङामोन बे एक्चुअलि रियेलिटियाव जादोंमोन घटना माखासे बेफोरखौ लानानै जोङो नुबाय जे बेखौ बिटिसिनि मोनसे केलेन्डार इभेन्ट बानायजायो होननानै 2013 सनाव प्रथम खालामनाय जादों आरो बेनिफ्राय बोसोरफ्रामबो बेखौ मानिबोबाय थादों पालन खालामबाय थादों दा फैयै फैयै गिदिर मोनसे महर लाबाय आरो देग्लाय 13 बारनि थाखाय माने 13 टाइम्सनि थाखाय बेखौ सेलेब्रेट खालामगासिनो दङ। आंखौ दायित्व होदों बे बिटिसि सरकार आरो बेखौ खुंफुं आफादनिफ्राय आंखौ बेखेवनो दायित्व होनायखाय आं दिनै बेखेवनानै होबाय रायजो राजानो आरो बेवहाय मोजां जोंनि ओनसोलाव बर'जों लोगोसे बिभिन्न जाति गस्थिफोरनि जि कालचार ट्रेडिशन बेफोरखौ जों बाहाय श'केस खालामो एक्जिबिट खालामो जायखौ रायजो राजाफ्रा गुबुन जायगानिफ्राय फैनानै पार्टिसिपेट खालामफैयो बाहाय हाजो गाखोनाय कम्पिटिशन जायो बाहाय खमलायनाय कम्पिटिशन जायो गिला गेलेनाय कम्पिटिशन जायो बायदिसिना कम्पिटिशन जायो। जोंनाव मेइन जोंनि रायजो राजा बा बिनि मानसिफ्रा जाहैबाय हेन्डलुम जि दानाय लुनायजों सम्पर्क दं ओंखायनो हेन्डलुम टेक्सटाइलखौ मोनसे प्रायरिटि होनानै बेखौ बानायनाय जादों आरो बेवहाय जोंनि लकेल जि उइभार्सफोर दङ आरो ग्रुप्सफोर दङ बिसोरनो सुबिदा होनानै बेखौ खालामनाय जादों आरो बिब्दिनो गोबां जानाय लोंनायाव जोंनि जायगायाव कुजिन बे एडभान्स बयबो मोजां मोनो जोंनि जायगानि जानाय लोंनायखौ ओंखायनो बेखौबो मोजाङै श'केस खालामनाय जादों सुबिदा होनाय जादों रायजो राजा गुबुन जायगानि मानसिफ्रा फैनानै बेखौ एन्जय खालायो।